आगै सना बुंनि फंसे खोथा फै नों आंनि खाथियाव देनाय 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 आं सेराव फैबाय बुंनाय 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 मा खोथा बेलाय नोंखौ आं गोरबोजों मोजां मोनबाय सना नोंखौ आं गोरबोजों मोजां मोनबाय नोंनि आदा सना बुंनि फंसे खोथा फै नों आंनि खाथियाव देनाय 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 आं सेराव फैबाय बुंनाय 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 मा खोथा बेलाय नोंखौ आं गोरबोजों मोजां मोनबाय सना नोंखौ आं गोरबोजों मोजां गलाप बिबार बारबाय था नों आंनि सिगाङाव सिखिरि जाना नों आंनाव बाफै गोजोनानै लोंनो आंनि गोदै बिदै नोंनो आंनि जिउनि अनजालि सना नोंनो आंनि जिउनि अनजालि फंसे खोथा फै नों आंनि खाथियाव देनाय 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 आं सेराव फैबाय बुंनाय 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 मा खोथा बेलाय नोंखौ आं गोरबोजों मोजां मोनबाय सना नोंखौ आं गोरबोजों मोजां मोनबाय सना नोंखौ आं गोरबोजों मोजां